Hi everyone, look for headphone lain naगिरदों headphone order खालामनाय थांगासिनो दं नायलांबाय था लोगोफोर थांगासिनो दं जों नै बिथां बर'बो थांगासिनो दं जोङो मोनथ'वाखै लामाया नै थाबायनायसो दुखिया अबस्था थाबायबानो उफाय गैया गोसा खारग्राबो गैया नालाय ओरैबायदि थाबायदोंना जोङो मोनाखै बिथां बर'आ थाबायनानै एकदम बिराद मेंबाय जाहैदों थाबायख'नो हायाखै नै बिराद मेंबाय थाबाय नै malam ini malam ini जों थाबायगासिनो जों लानानै फैबाय नै बिथांनाबो मोनसे मोननै थांगासिनो दं बिराद गोसा सान्दुंआबो एकदमबारे सान्दुंआथ' एसेबां गैया माने गरम आरो सान्दुंआ बारा गैया होमबाबो माने गरम आरो एकदमबारे मा बुंनो आरो बोथोरै बोथोर गावबागाव बोथोर नङा होमबा थाबायगासिनो गासिनो दुनिया मबाइल गरमथारलै नै दाबो मोनाखै नै माला मोननै लोगोनि आरो आंनि नायबाय था जायखिया मोनसे आंनि आरो माला एखेयानो जागोन माने नामा एखे माने लोगोखौ आं अर्डार खालामनो होफादोंमोन नालाय एसबि सोरां बसुमतारी नायलांबाय था माबायदि इयो हेडफना नै हेडफन दायो जोङो खेवसिगोन माने बे सिखाजों मोननै माला हेडफना माने लोगोनि मोनसे आंनि मोनसे नामा एखेयानो माने लोगोखौ अर्डार खालामनो होदोंमोन नालाय एसपि सोरां बसुमतारी दानिया नायलांबाय था मोखां खेवसिगोन News Digital Introduction namanya
इन्डिकेटर नायलांबाय था बे मोनसेखौ खेवनोसैलाय नायबाय था माने लोगोआ बिराद थाब जाथारदों जाहैदों एकदम नायनो लुगैनाया हामथारला जाहैदों ओंखायनो मोनसेखौ खुलिग्रोथारबाय जाहैदों आरो आखिथिं नायलांबाय था ना नै बरिया नै बेबायदि आरो मालखौ नैबेखौ बख'नानै ओरै थ्रोबसोयो माने सार्ज होजायो आरोना नैजों नै सार्ज होग्राया ओरैजाय माने बिदि मोनसेया नै ओरै आरो माने गोथावखायो आरो सुम्बु गोनां माने बुस्थुआ ओरैनो थ्रोब सोनांगौ बे जाबाय आरो बेस जोख्लोबदो आराम सार्ज होग्राया नै लोगोफोर सार्ज होग्राया नै चार्जारा ओमफ्राय हेडफनाव लबार थायोना नैबे लबारा नै मोनब्रै मोनफायो माने नै प्लास्टिकआव सोफिनसिगोन जों मोनसेया नै नायलांबाय था मोनसेखौ नैबो दोनथ'नोसै जोङो माला एखे जोख्लोबबाय ओरै खेवबाय बिदि नै सार्जनि पावारा नैबे नै बिदि खारबाय थायो आरो माने इयो जोंनाया चार्ज जाबाय आरो माने चार्ज जाबाय थागोन नै लड माने चार्ज बे लड माने चार्ज लाबाय दं आरो 59% जोख्लोबनोसै नैबावबो सिखारफिनो नै जोबथ'नानै एखे नै लोगोफोर नायलांबाय था नै मोनब्रै हेडफननि लबारा लोगोफोर माला मोजाङानो नोंसोरबो नांगौब्ला अर्डार खालामनानै ला नै जिखौबा बेनो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालामबानो जाबाय।